गेलेगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायो टीम स्पिरिट लानानै गेलेनांगौ थांखिया नोजोरा मोजां जानांगौ आरो प्रफेसनेल सासे प्लेयार जानो हायो नङा होमबा गोजौआव दावगालांनायनि आरो नैबे फिल्डआव बे गेलेलुखौ जे होदों बेनि गेजेरजों मोनसे खुब इन्सपायारिं मोनसे खाबुखौ होदों जेराव जोंनि गोदोसोनाय प्लेयारफ्रा गामियाव थानाय प्लेयारफ्रा जौगालांनायनि गोजौआव थांनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। बयनिबो सिगां मिडिया पार्सन नोंथांबो मिडिया टीमखौ बे जोंनि सेरफांगुरि मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि कमिटिनि जानानै नोंथांमोन आरो नायगिरि साफ्रोमखौबो गोजोननाय जासिहरबाय। खेलाया दिनैहाय अपेनिं जाबाय जिहेतु मा टीम जादों दायो जों अपेनिंआवहाय मोनसेल' खेला होदों नेक्स्ट डेनिफ्राय जोङो मोननैसो समजों लोगोसे गोरोबलायोबा टाइमखौ मेनेज खालामनो हायोबा जों मोननैसो खेलाखौ जोङो होगोन। दिनैनि अपेनिंनि जेनाखि खेला होदों जोङो बामोनगाव हान्टार एफसि बेजों लोगोसे मा होनना बुङो सानजारां एफसि बे मोननैजों दिनै अपेनिंखौहाय जोङो बे मोननै टीमनि गेजेरजों जों गेलेहोनानै जोङो बे टीमनि अपेनिं खेलाखौ जोङो आवगायबाय। दिनै अपेनिं जाबाय जिहेतु माखासे गेलेगिरिफ्रा जयनिं लाफैबावनो हागोन। दा बेखौनो बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो जोङो बुंहरनो सानो जायफोरा जोलुर बादायलायनाय बा फुटबल गेलेनायखौ मोजां मोनो बा फुटबलखौ नायनो मोजां मोनो आरो गेलेगिरिफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानो जोङो मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि जानानै कमिटिनि जानानै जायफोरा बिथांमोना जेनाखि फुटबल गेलेनो मोजां मोनो बिथांमोना फैनानै जयेनखौ लाफैनो हागोन बा जोंनि नोंथांमोननि मिडियानि थ्रुजोंबो जोंनि कन्टेक्टखौ लानानै बाय फनजोंबो बा बाय अनलाइनजोंबो कन्टेक्ट खालामनानै बिथांमोना जयेनखौ लाहरनो हागोन आरो जोङो जेब्लासिम जोङो जयनिंखौ जोङो लानो हागोन बिथांमोना जोंजोंहाय बे समाव माने कन्टेक्ट लानो हागोन आरो खेलानि माखासे जिखिनि प्राइजफोर मा प्राइजखौ जोङो ओरैनो नर्मालि जों सानदोंमोन नाथाय सानाखैमोन जों एफा गिदिर खेलाया बेबायदि सिस्टेमाव जालाङो होननानै जों कमिटिनि जानानै बेखौनो बुंगोन माने जों ओरैनो फिसाल' होननानैहाय ओरैनो जों इयुथ्सफोरखौ जोङो लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो होननानै गामिनि जि क्लाबनि लाइमोनफोरखौ जोङो थुलुंगाखांहोनो होननानैसो जोङो मोनसे फिसा खेलाखौ जोङो लादोंमोन नाथाय ओरैनो दा खेलाया माने देरलांबाय दा नाथाय प्राइजफ्रा बारा गिदिर नङा नाथाय खेलाया गिदिरानो जाबाय दायो प्राइजआ ओरैनो जोङो ट्रफि दङ जेननाय आरो देरहानाय आरो बेस्ट प्लेयार आरो गलकिपारनिबो बेस्टनिबो दङ बेजों लोगोसे जोङो ट्रफिजों लोगोसे मानि प्राइजबो दङ मानि प्राइजआ ओरैनो ट्रफि आरो देरहानाया 10,000 आरो रानार्स आपनि थाखाय जोङो 7,000 आरो ट्रफिजों लोगोसे जोङो जगार खालामदों। फाइनालखौ जों दासिमबो बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला जोङो अपेनिंआ एबा जागायनाय जोंनि खेला दिनैनिफ्रायसो स्टार्ट जादों बेनिखायनो जोङो बुंथ'नो हायाब्लाबो जोङो ओरैनो लाहरदो जों सप्तासेसोआथ' खेलाया माने सोलिबाय थागोन होननानै सप्तासेनि उनफ्रावहाय जोङो फाइनालफोरखौ जे टिमफ्रा फैबाय थायोब्ला जोङो मेनेज खालामगोन। जोंनि बे मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि हांख्रायनायाव सेरफांगुरि मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि हांख्रायनायाव जेनाखि अपेनिं जि खेलाया जानानै थांबाय बे खेलायावहाय जोंनि हांख्रायजानाय बायदियै जोंहा दिनै जोंनि बेंटल सेरफां बिसिडिसिनि बा प्राइमारि बिसिडिसिनि जे चेयारपारसन मेडाम डक्टर रुसुला बसुमतारियाबो फैनानै बाहागो लाफैबाय बा जोंनि बे हाबाफारिखौ अपेनिं हाबाफारिखौ बिथांनि आखाइजोंनो जोङो अपेनिं खालामबाय बेजों लोगोसे जोंनिनो बेंटल सेरफां प्राइमारिनि जेनाखि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि भाइस प्रेसिडेन्ट आरो गोबांथार मेम्बार्सफोर आरो जोंनि ओनसोलनि जोंनि गामिनि बे क्लाबखौहाय थुलुंगाखांहोबोनाय फोथांनानै लाखिबोनाय बिथांमोनबो लोगोसे जोङो बे क्लाबखौहाय जोङो अपेनिंआवहाय जोङो मोजाङै मोजां जोङो अपेनिंखौ जों खालामनो हाबाय गोजोननाय मोन्दों बेनि थाखाय बेखौनो आङो बुंदों आरो बुंबायबो दहायबो जायफ्रा माने जोलुर बादायलायनायफोरखौ नायनो मोजां मोनो जायफ्रा फ्रि टाइम दङ जायफ्रा खामानि गैया खामानि जोबनानै दङ ओरैनो न'आवहाय ओरैनो टेनसनफोर लायालासिनो बा बायदिसिना बिदिनो सानालासिनो बेयावहाय फैनानै जेनाखि जोंनि खेलाखौहाय रहर होफैनानै जि खेला समायहोनो थाखाय आरो गाव गावनि जेनाखि मेन्टेलि हेरेसमेन्टफोरखौहाय बेयाव फैनानै नायनानै दसे बावगारनानै गावनि गोसोफोरखौ खुसि खालामनो थाखाय जों बयखौबो जों खाथि खाला जेसेबांनाखि जोङो फुटबल खेला बा जोलुर बादायलायनायखौहाय जोङो नायनो मोजां मोनो बिथांमोनखौ फैनानै बेवहाय जिरायफैनानै जोंनि खेलाखौ जाफुंसार होगोन बा समाय होगोन होननानै आं बयखौबो खावलायहरो।